माने हां गुसुं जायो आथिं आखाइ सानायफ्रा बारा जायो लोगोफोर स' दिनैहाय गोबां मानसिफ्रानो दिनै कफ सिराप हारि लोंब्लाबो मोजां मोना हेलौ लोगोफोर दिनै आं मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावदों नोंसिनि सिगाङावहाय दिनैहाय जायफ्रानाखि प्रब्लेम बिसोरो नायनो हागोन जायफ्रानाखि इन्ट्रेस्ट दङ आं भिडिअखौ नायनो बिसोरो नायनो हागोन जायफ्रा गोसो गैया नायाबाबो जायो लोगोफोर दिनैहाय आं मोनसे गोदान भिडिअ लानानै फैनायनि जाहोनानो जाहैबाय दिनै गोबांथार मानसिफ्रानो दिनै प्रब्लेम जानानै फैदों दिनैहाय आंनियावहाय रिक्वेस्ट खालामहरबाय थादों दिनै सोरबाफोरा गोबांथार डक्टरनावहाय ट्रिटमेन्ट लाब्लाबो हामाखै दिनै बिसोरनि थाखायहाय आं मोनसे गोदान मुलि खोन्थानो सानदों दिनै बे गोजां बोथोरनि समावहाय दिनै गोबां मानसिफ्रानो मा जायो लोगोफोर दिनैहाय बेराम जायो माने हां गुसुं जायो आथिं आखाइ सानायफ्रा बारा जायो लोगोफोर स' दिनैहाय गोबां मानसिफ्रानो दिनै कफ सिराप हारि लोंब्लाबो मोजां मोनाखै बेफोरबायदिनो कफ जाम जानानै बेफोरबायदिनो कफा गबाय थायो नाथाय मोजां हामा बेफोरबायदिनो बोसोर खालाक जायो डक्टरनाव मुलि जाब्लाल' मोजां जायो आरो जायाबानो आरो जाखांफिनो बेफोरबायदि एलार्जि गोनांफ्रा आंखौ कन्टेक्ट खालामनो हागोन दिनै नोंसोरो रिजाल्टखौ बिराद मोजां मोनगोन दिनैहाय आं मोनसे मुलि लानानै फैदों दिनैहाय रेसपिरेटरिनि प्रब्लेम जायफोरहानाखि लांसआव प्रब्लेम दङ बेफोरबायदिनो हां लानो खस्थ' मोनो एसे थाबायबानो मेङो हां सरथे सरथे जायो जेरै एस्माफोर दिनैहाय हां लाख'नो हाया जायो ससे थाबायबानो मेङो दिनैहाय गोदोनाफ्रा बेफोरबायदिनो गेर गेर गाबबाय थायो दिनैहाय हाङा सरथे सरथे जायो आरो गेजेर ससेफ्राव बेफोरबायदिनो हाङा गुसुं मोनो बेफोरबायदिनि थाखाय बिराद मोजां बे मुलिया नै आं नोंसोरनो दायो देखायबाय दिनै गोबां मानसिफ्रानो प्रमान मोनदों बेखौ लोंनानैहाय दिनै जायफ्रानाखि गुजुनाया खमा जायो बिसोरबो लोंनो हागोन दिनै हां गुसुं मोनो उन्दुनाय समावहाय सिखारब्ला आराम मोनो दिनै जायफ्रानाखि उन्दुब्ला हां गुसुं मोनो बिसोरनि थाखायबो बियो बिराद मोजां लोगोफोर दिनै हापानिबो होनो जोंनि बर'आवहाय गोबांथार मानसिफ्रानो हापानि जायो दिनै डक्टरनावबो मोजां ट्रिटमेन्ट लानो हाया नाथाय दिनैहाय आरो सोरबा ट्रिटमेन्ट लासेयावबो मोजां मोनाखैब्ला नोंसोरो बेखौ बाहायनायनो हागोन बेबो पियर आयुर्वेदिक पियर नेचारेल बेहाय जेबो साइड इफेक्ट गैया दिनैहाय नोंसोरो लोंनो हागोन आरो नै नोंसोरो नुखाबाय मुलिखौहाय दिनैहाय सोरबाफोर मोनथियोब्ला लोंनानैहाय मोजां मोनदोंब्ला नोंसोरो कमेन्ट हर दिनै इनबक्सआवहाय दिनैहाय आङो मोजां मोनगोन दिनैहाय जाहाथे बयनोबो हेल्प जानाय बायदि बे मुलिफ्रा दिनैहाय ओरैनो दाथांथों नोंसिनि फैसाफ्रा दिनै जे मुलिखौ प्रमान मोनबाय लोंनानै दिनै बे मुलिखौहाय आं नोंसिनोहाय बेफोरबायदिनो अल इण्डिया पार्सेल हरदों दिनै आङो नेक्स्टआवहाय गोजोनथाव खौराङा जाहैबाय लोगोफोर आं नोंसिनो एसे इन्ट्रडिउस होनानै दोनखानोसै दिनैहाय आङो मुलि दिहुनगासिनो दङ माने जोङो कम्पानियाव थांनानैहाय जोङो मुलि गोदान प्रडाक्ट दिहुनगासिनो दङ आसा खालामो नोंसोरो बे मुलिखौबो बाहायनायगोन जायफोरहानाखि प्रब्लेम दङ दिनैहाय दा बावैसोनि उनावनो सफैसिगोन आंनि मुलियाबो दिनैहाय नोंसोरनो खोन्थानानै दोनबाय नोंसोरो नेनानै थाबानो जाबाय लोगोफोर दिनै बिनि दामानो जाहैबाय 600 जुदि नोंसोरो लांफैयोब्ला 600आव मोनलांगोन आरो दिनै जायफोरानाखि पार्सेल बिहरदों बिसोरनि थाखाय दामा बारा जागोन खोन्थाखाबाय आङो दिनै नोंसोरनो बयखौनोबो आं खोन्थाखायो दिनै आंनि डिस्ट्रिक्ट आंनि नाम गासैखौबो मोनथिजोबखायो आंनि चम्पा बि ब्लगआव थांब्लानो गासैखौबो मोनजोबगोन आंनि फुल एड्रेस आंनि नाम आं मा मावो गासैखौबो लोगोफोर दिनै हामबायसै नोंसोरो बे भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्ट दंब्ला नायदो हामबायसै भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार साबस्क्राइब खालामना होदो लोगोफोर